हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दंजोबो। दा गोदान पोस्ट अफिसाव साख्रि ओंखारबावदों 30,000 नि बारा भेकेन्सि जेराव नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना गाव गावनि अपिनियनखौ हरनो हागोन जे पोस्ट अफिसाव सिलेक्शन प्रसेसा मानो बिदि खालामदों आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। साख्रिनि आपडेट आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि नोंथांमोनाहाय आपडेट मोनबाय थानो हागोन बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव। स' बिदिब्ला आं थांग्रोनो डाइरेक्ट अनलाइन पर्टेलाव। स' मानोना अनलाइना जागासिनो नोंथांमोना डाइरेक्ट अनलाइन खालामनानै लानो हागोन। दा सिगांनि भिडिअ खालामखानाय दङ अनलाइन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव चेक खालाम अब्लानो मोनजोबगोन। एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगौ आइडि लाग्रोनांगौ आरो आइडि लायोबा स' नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनांगौ सार्केल वाइसआवहाय अके। थ' नोंथांमोना सार्केल वाइसआव मोनगोन अप्शन बेयाव नोंथांमोना खालामबानो जाबाय आसाम स्टेटखौ नायनानै। एन्ड जोङो दायो अफिसियेल नटिफिकेसन बेयाव नायखानोसै दा माबायदि सिस्टेमाव लायो नोंथांमोना एसेब्ला मिथिखागौ। बेनो जाबाय ग्रामीण डाक सेवक CDS अनलाइन एंगेजमेन्ट नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों। एन्ड बिनि लास्ट डेटआ 23 आगस्टसिम थागोन। स' नोंथांमोना थाबैनो खालामना लादो आरो एडिट खालामनो हानायनि अपसना 24 निफ्राय 26 आगस्टसिम थागोन। स' नोंथांमोना जुदि गोरोन्थि जायोब्ला पार्सेन्टफोरा स' नोंथांमोना बेखौ एडिट खालामनो हागोन। एन्ड BPMनि सेलेरि जाबाय नोंथांमोना मेक्सिमाम 29,380 पर मान्थ आरो लोगोसे ABPMनि डाक सेवकनि एबा पियन लेभेलाव नोंथांमोना 24,470 सिम मेक्सिमाम सेलारि मोननो हागोन। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो पोस्ट अफिसनि बे जाबाय सेलारि। दा बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स नर्मेलाव जोंनि STP हिसाबै 45 इयार्स नोंथांमोना हायो जेबो नङा। एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसन फैबाय। स' नोंथांमोना बेयाव नायदोनै 10 पास खालामनांगोन आरो इंलिश आरो नोंथांमोननि मेथ्सआव पास जाथारनांगोन नोंथांमोना ग्रेस मार्क लानो मोननाय नङा। ओरै नोंथांमोना पास जाथारनांगोन पास मार्कआ थाथारनांगोन 30आ मिनिमाम। एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार नलेज एन्ड बेनिफ्राय साइक्लिं बा लाइभलिहुडनि नोंथांमोना नलेज थानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना माखासे इलेक्टिभ साबजेक्टनि बेयाव बाथ्रा बुंदों जों बेखौ दानिया क्लियारै नायसै। स' बेनो जाबाय लकेल लेंगुवेज थ' नोंथांमोना क्लास 10 सिम लकेल लेंगुवेजआ नोंथांमोना थानांगोन जेरै बर' एबा स' नोंथांमोना एसामिस आरो लोगोसे जुदि इंलिश मिडियामबासो नोंथांमोना इलेक्टिभ हिसाबै 10 पास सिम नोंथांमोना बर' हिसाबै थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव चान्सखौ मोनगोन। स' दानिया जोंहा फैबाय सिलेक्शन प्रसेसा बेनो जाबाय गोबां मिथिखायो जे 10 पासनि पार्सेन्टखौ नायनानै बेवहाय सिलेक्शन खालामो। दासिमबो पस्ट अफिसा आपग्रेड जायाखै जे एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायाखै। स' एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायिनि जाउनाव ओरैबायदि जायो जायनोखि पार्सेन्ट बुरजा 90% बा 85 लकडाउन समाव गोबां पार्सेन्ट मोननाय दङ। स' बिथांमोनासो बे साख्रिखौ मोननो हायो जायफ्रा 40-50 दङ। स' नोंथांमोना बे सिलेक्शन प्रसेसआव दासिमबो बेवहाय मेरिटआव गाखोफेराखै मानोना पार्सेन्टआ गोबां बुरजा गोनांफ्रा एप्लाइ खालामो। एन्ड बेनिफ्राय जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामो स' मेक्सिमाम थाङा। स' बेनिखायनो नोंथांमोना बे साख्रिखौ ओंखारबाय थानाय नुनो मोन्दों आरो बेहाय मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो जे एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ पार्सेन्टजों सिस्टेम लानाङा। जुदि पार्सेन्ट लायोबा सिगांनि जायनोखि नोंथांमोना फरायखानाय दङ स' बे साख्रिखौ जेब्लासिमबो मोननाय नङा। जेरै 18 निफ्राय 40 इयार्सनिया हमना ला 40 इयार्सनिया सिगांनि जायनोखि 40-50% दङ बिथांमोनाबो बे साख्रिखौ मोननाय नङा। एन्ड एग्जाम होनो मोनोमोनब्ला स' गासैबो एग्जाम पास जाबानो साख्रि मोननायनि चान्सआ दङमोन। स' बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव गाव गावनि अपिनियनखौ लिरनो हागोन। एन्ड बेनो जाबाय पस्ट अफिसनि सिलेक्शन प्रसेस।